माखासे खोथाफोरखौ बुङाबा हयथ' गाहाम जायो नङाबा जोंबो माखासे खोथाफोरखौ बुंनो गोनां बायथ' बिथांमोना आंखौ जर जबस्ति खालामनाय जादों आरो किसुमान बाथ्राखौ बिथांमोना आंखौ बुंनो थिननायलाय आं किसु बाथ्राफोरखौ आं बुंनो गोनां जादों जेरै बिथाङा सासे अन्थाइ बेफारि बिथाङा बिपिएफनि समाव मोनसे कुवारिखौ सालायोमोन जिहेतु काउन्टिंआ जागोन आरो बिपिएफनि देरहानाया जिहेतु बिपिएफनि थाखाय कनफार्ममोन 100%मोन हिसाबै बिथाङा मैसो जाहोनो थाखायबो गावसोरनि आर'नाइ फालिखौ गानहोदों बेफोरखौ कुनु सावरायनायानो जायाखैमोन गोजौ थाखोसिम रायलायनो होबाय थानायावसो बेबायदि बिथांखौ सिबेन बर' बिथांखौ जुइन होनाया जादोंमोन आरो सिबेन बर' बिथाङा दाखालिबावै बिपिएफ अफिसनि गेजेरजों गावसिनि कक्लाबारि ब्लक बेवहाय मोनसे खौरांगिरि मेल खालामदों आरो बेवहाय बिथाङा जोंनि प्रमद बर' बिथांनि एगेन्स्टै माखासे एलिगेसन बिथाङा होदों जे बिथांखौ जोंनि पार्टियालायनो जबरदस्ति इउपिपिएल दोलोआव जगदान होदों आर'नाइ गानहोदों होननानै बिथाङा बुंदों जों मिथिनायाव बिथाङा थांनाय इलेक्सनफोराव माखासे खरसा खालामनायनि उनाव बिथांमोननि खाम्फा बरगयारि बिथाङा जेनखांनायनि उनाव बिथाङा माखासे फाइनान्सियेल क्राइसिसआव गोग्लैदों आरो बे रांखौ मोनफिननो लुगैनानै बिथाङा प्रमद बर'नि खाथियाव थांनानै गावनो निजेनो फैसानि लबाव बिथाङा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों नोंथांमोननि लकेल एमसिएलएआ बिथांखौ बिथांनि दैदेननायाव जइन जादों आरो मिन्थिस्लाबमोनै बिथांनो आर'नाइ गानहोनानै बिथांखौ इउपिपिएलआव सोदों होननानै बिथाङा बारे बारे बुंबाय थादों खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुङो बिथांनि जि बुंनाय राव एमसिएलएनि सायाव बिथाङा जिखिनि एलिगेसन होदों बेयो 100% नंखाय बिथाङा गावनो खनले खनले जोंनि माखासे गाहाय लेभेलनि मावथिफोरखौ आरो एमसिएलएनि खाथियाव फैनानै बिथाङा गावखौ इउपिपिएल दोलोआव सोनांगौ होननानै बिथाङा बारे बारे खावलायफैनायनि उनावसो बिथांखौ लांनाय जादों दा बिथाङा गावनो गोसो जानानै माखासे थाखा फैसानि मोनगोन साननानै बिथाङा गावनो इउपिपिएल दोलोआव हाबहैदों बिथाङा सिगां मावलांनाय स्किमनि जि रां मोननांगौ बेखौसो रायज्लायनो होननानै बुंबाय थादों हयथ' बिथाङा इउपिपिएल दोलोआव हाबोब्ला बिथांनि स्किमनि फैसाखौ मोनगोन होननानै बिथाङा सानदोंमोन नाथाय जों मिथिगौ इउपिपिएल दोलोआ दिनैनि समाव जायफोर थिखादारफोरा गावबा गावनि जायफोर थिखानि खामानि बेखौ जायफोर बिथांमोनहा मोजाङै मावफुंदों बिथांमोननोनो जोंनि सरकारा थिखानि बिलखौ होनाय जायो होननानै जों बयबो मिथिगौ बिथाङा सासे अन्थाइ बेफारि बिथाङा बिपिएफनि समाव मोनसे कुवारिखौ सालायोमोन दा बिनि उनाव बिथाङा एसे एनै फैसा जानायनि उनाव बिथांखौ बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा बिथांखौ फैसा खरस खालामहोनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव गावखौनो सासे बिजाथि महरै फाथिगोन होननानै बिथांखौ गोबां लब होनाय जों खोनानो मोनदों आरो बेवहायनो बिथाङा गोजावनानै दिनै बेबायदि अबस्थायाव बिथाङा फैदों कक्लाबारि समस्तिनि थाखाय सिबेन बर' बिथाङा जेबो फेक्टर नङा कक्लाबारि समस्तियाव बिपिएफनि थाखाय बिथाङा फेक्टर नामा जानो हागौ बिथांमोननि थाखाय फेक्टर किन्तु इउपिपिएल दोलोनि थाखायथ' दिनैनि समाव रावबो फेक्टर नङा अब्ला बिथांनि जाबायदि प्रेसिडेन्टनि गेजेरजों बुंनाय मिथिस्लाबा मुवा इउपिपिएलआव सोसनदों होननाय बेफोर बाथ्राया नंखाय नामा हयथ' बिथाङा सानना लादोंमोन इउपिपिएलआ जानला मोनला मोनसे दल नाथाय जों बयबो मिथिगौ इउपिपिएलआ जाबाय मोनसे डिसिप्लिनजों खारग्रा बा सोलिग्रा मोनसे दोलो इउपिपिएल दोलोआव हाबनोब्ला जोंनि इउपिपिएल दोलोनि फिलसफि एन्ड प्रिन्सिपल बे खोथाखौ गिबियावनो बयबो मिथिना लानांगोन अब्लासो इउपिपिएल दोलोआव हाबगोन बिथाङा हाबखांनायनि उनाव हयथ' सानबाय नामा फैसाबो आं मोनाखिसै इउपिपिएलआव थानानैलाय आं मा जाबावनो बेफोर खोथाखौ साननानै हयथ' बिथाङा थांफिनदों जानो हागौ मानगोनां खौरांगिरि नोंथांमोनखौ जों बरायग्रोना लाबाय जोंनि गुबै थांखिया जाहैबाय दाख्लै थांनाय 12 जुनाव कक्लाबारि ब्लक बिपिएफ युथनि प्रेसिडेन्ट इनचार्ज बिथां सोगोमसार बर'आ थांनाय 4 जुन जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि रिजाल्ट होखांनायनि उनाव गावनो बिपिएफजों थाबा जेबो जानाय नंला बे मोनसे सानखांनायखौ लानानै जोंनि माखासे गाहाय थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो हमनानै बिथाङा इउपिपिएल दोलोआव जइन जानो होननानै गोबां बार सावरायनाय आरो बिथांनि खावलायनायनि गेजेरजों
जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि मानगोनां एमसिएलए बिथांजों सावरायनानै बिथांखौ गावनि खावलायनाय बायदियै जोंनि मानगोनां बिटिआरनि सिएम सार बिथां प्रमद बर'जों जइन होनो थाखाय बिथांखौ जोङो जगाजग खालामो बा बिथाङा गावनो गले गले खावलायबाय थानायाव जों बेखौ लानानै थांनाय जायो। नाथाय बिथाङा फिन आरोबाव साननैसो उनाव बिपिएफनि माखासे गोजौ लेभेलनि हयथ' जों खोनादों दैदेनगिरिफोरनि माखासे नारसिननायाव बिथाङा आरोबाव बावैसो दा बिथाङा 20 जुन खालि कक्लाबारि ब्लक कमिटि बिपिएफनि मावखुलियाव इउपिपिएल दोलोआ गावखौ नारसिननानै हमख्रब हमसि लांनानै जइन होदों होननाय बाथ्राया नंखाय बा जों बिथांनि बे बुंनायखौ जोङो सोंखारियो। बिथाङा बेबायदि बुंनाङामोन। बिथाङा गावनो गले गले सिं जानानै आं इउपिपिएल दोलोआव जइन जानोसै आंखौ सिपजों रायलायहो माखासे बेबायदि खोथाखौ बुंनानै जोंखौ नारसिनबाय थानाय जादोंमोन। नाथाय दिनैनि समाव बे शिबेन बर' बा सोगोमसार बर' बिथाङा फिन आरोबाव बिपिएफ दोलोआव थांनायाव जोङो कक्लाबारि समस्ति हिसाबै जेबो साननो गोनां गैया। दिनै 2015 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम कक्लाबारि जोंनि समस्तियावहाय जों इउपिपिएल दोलोआनो दिनैसिमबो जोङो देरहानाय जिखिनि थासारि बे थासारियावनो दङ। बेनिखायनो बिथांनि जिखिनि बावैसो सिगाङाव जोंनि दैदेनगिरि बा एमसिएलए बिथांखौ थगाय थसि लांनानै गावखौ जर जबस्ति मिडियायाव बुंनो होनाय बाथ्रा बे बाथ्राखौ बिथाङा बुंनाया हयथ' बिथांनि भुल जादों। एसेबां नंखाय खोथा बुंनानै बिथाङा सासे गभर्नमेन्टनि रिप्रेजेन्टेटिभखौ बेबायदि सोंखारिनाङामोन। हयथ' बिथाङा सानस' हायाखै आरो बिथाङा गावनो बुंदों जे नोंथाङा इउपिपिएल दोलोआव मानो जइन जाखो होननायाव बिथाङा बुंदों आं इउपिपिएल दोलोनि सरकार सालायनायखौ मोजां मोनदों बा बिथाङा बुंदों बिपिएफ दोलोनिफ्राय मानो नोंथाङा फैखो होननायाव बिथाङा बुंदों जे बिपिएफ दोलोआव बा बिपिएफ दोलोखौ आं गाज्रि मोननायनि माखासे कारनखौ आं उनाव बुंसिगोन होननानै बिथाङा बुंदों। नाथाय फिन बिथांमोना गावनि बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरनि नारसिननायाव बिथाङा जिखिनि खोथाखौ बुंबाय बियो बिथांनि जों सानना लादों दा जों इउपिपिएल दोलोआ सोरखौबा नारसिननानै इउपिपिएल दोलोआव जइन जानांगोन होननानै जोङो कक्लाबारि समस्तिनिफ्राय जों रावखौबो जर जबस्ति नारसिननानै जों इउपिपिएल दोलोआव जइन होआखै। आरो बिथाङा दिनै जोंखौ बेबायदि बुंनाया जोबोद गोरोन्थि बा बिथांनि मोनसे दुरबलताखौ जों सानदों। जों खोनादों बिथाङा गोबां थांनाय जितु लकसभा जि इलेक्सन बेयाव बिथाङा माखासे सोरबा बिथांनि केन्डिडेट लब होनानै माखासे बिथांखौ फैसा बाहायहोदों आरो बेहायनो बिथाङा फैसानि मोनसे एकदम दुरबल थासारियाव मोनहैनानै मा खालामगोन मा खालामा बिदिनो बिथाङा जोंखौ इउपिपिएल दोलोआव बारे बारे जइन जानो होननानै बिथाङा जोंखौ गोजौ थाखोसिम रायलायनो होबाय थानायावसो बेबायदि बिथांखौ शिबेन बर' बिथांखौ जइन होनाया जादोंमोन आरो दा बेबायदि खोन्था दा बेखिनियानो। नाथाय जोङो सानदों बिथाङा जोंनि सिगाङाव बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरखौ ओरैबायदि बुंबाय जे आं इउपिपिएल दोलोआ आंखौ जइन होआबाबो जइन लायाबाबो आङो माब्लाबाबो बिपिएफनि वर्कार जानानै आं खामानि मावला आं निउट्रेलि खामानि मावसिगोन होननाय बिथांनि माखासे खुगानिफ्राय बा ओंखारनाय बाथ्राफोरा जोंनियाव गोसोआव दङ। दा जोङो बिथांखौ बेखायनो बुंदों माखासे नंखाय बंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै रायजोनि गेजेराव माखासे खोथाफोरखौ बुङाबा हयथ' गाहाम जायो नङाबा जोंबो माखासे खोथाफोरखौ बुंनो गोनां बायध' जायो होननानै जों सानो। नाथायबो बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों बिथाङा 40 लाख रांनि स्किमनि बिलनि सायावसो रायलायनो थांदोंमोन होनना बेवहायनो मिथिस्लाबनानै बिथांखौ बिटिआरनि सिट बिथाङा आर'नाइ गानहोनानै जइन जादोंमोन। दिनैनि खालारसिम जोंनि मिथिनायाव जोंनि मानगोनां सिबा बा जोंनि मानगोनां एमसिएलए बिथाङा मालाबाबो सोरखौबा जइन जाथारनांगौ नोंथांखौ जइन होथारगोन होननानै जर जबस्ति होननानै जोङो जइन होनाय जोंनि कक्लाबारि ओनसोलाव हयथ' बिथांमोना मोननाय नङा। बिथाङा गाव बिपिएफजों थांफिननानै गावखौ बिपिएफनि दैदेनगिरिया फिन मोजां मोनबावथों बेबायदि मोनसे थासारिखौ साननानै बिथाङा हयथ' बेबायदि खोथाखौ बुंदो जानो हागौ। अब्ला बिथाङा रांनि लुप जानानैसो थांदोंमोन। लास्टाव जोङो फाइनालि नुबाय जे बिथाङा माखासे रांनि लुप बा लालसाव हाबनानै बिथाङा दिनै फिन आरोबाव बिपिएफआव जइन जानायखौ जों नुदों। नाथाय बिथांनि जिखिनि सिन्ताधारा बे सिन्ताधाराया दिनै रोखा जाबाय जे बिथाङा रांनि मोनसे आंखालाव गोलैदों आरो बेखायनो जोंनि इउपिपिएल बुरजा थाखा मोनगोन बेखिनि खोथाखौ बिथाङा सानदोंमोन खोमा
नाथाय जोंनि UPPL दोलोआ माखासे आइडियोलॉजी माखासे प्रिन्सिपलजों सोलिनाय मोनसे जोंहा राजखान्थि हान्जा बेवहाय थाखा फैसानि बेबायदि लाबलाब साबलाब जेबो बिदि थासारि सोलिया बेखायनो बिथाङा दिनै माखासे बाथ्राखौ सानफिननानै BPF दोलोनि दैदेनगिरिफोरा बिथांनो माखासे बिथांनि जिखिनि थाखा फैसा लुबैनाय बेखौ होफिनगोन होननायाव बिथाङा हयथ' इउटार्न मारिनो जानो हागौ बेखिनि खोथाखौ जों सानो आरो कक्लाबारि समस्तियाव बिथां सिबेन बर' बा सोलोंथाइ बर' बिथाङा UPPL बा BPF आव थानायाव मोननैबो दलाव माबा मोनसे डिफारेन्स दंमोन नामा बबेबा मोनसे दला बिथांनि थाखाय फेक्टरमोन नामा दा जोङो 2015 मायथाइनिफ्रायनो जों नुबोगासिनो दङ BPF बा दोलोआव सिबेन बर'आ दैदेनगिरि जाबोनाय समनिफ्रायनो दिनै खिन्थु कक्लाबारि समस्तिया UPPL नि आखायाव दङ बावैसो सिगां 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि जिखिनि जोंनि इलेक्शन थांबाय बे इलेक्शनावबो जों जुदि कक्लाबारि समस्ति हिसाबै रिजाल्टखौ नायोबा दाबो जों BPF नि सायाव बा गुबुन दोलोनि सायाव जों जानाय दङ बेवहाय सिबेना UPPL जों फैबाबो बा UPPL निफ्राय ओंखारलांफिनदोंबाबो जोंनि थाखाय बा UPPL दोलोनि थाखाय जोंहा जेबो खहा जाया बा जोंनि थाखाय जेबो फेक्टर नङा अब्ला नोंथांमोना बिथांखौ जइन जाहोनो जबरदस्ति लाङाखैमोन बे बाथ्रायाथ' थारैनो नंगौ जे जोङो मालाबाबो बिथांखौ जर जबस्ति जों बिथांखौ जइन होआखै गावसो बिथाङा उइलिंलि जोंनि मानगोनां चिफ सारजों जइन जानो होननानै जोंनि माखासे गाहाय लेभेलनि दैदेनगिरिफोरजों सावरायबाय थानानै MCLA बिथांखौ लोगो हमनानै बिथांमोना चिफ सारजों लोगो हमलायदोंमोन आरो बेयाव गावनो गाव बिथाङा जइन जादोंमोन आरो 4 खालार खालि जिहेतु काउन्टिंआ जागोन आरो BPF नि देरहानाया जिहेतु BPF नि थाखाय कनफार्ममोन 100% मोन हिसाबै बिथाङा मैसो जाहोनो थाखायबो 4 खालार खालि रेडि जानानै दंमोन होननाय खोनादों मिथिदों दा जोबथारनायाव जिहेतु BPF आ जेनबाय गोबां थाखा खरसबो जाबाय दा बिथाङाबा मा गोनो गोथो सानदोंमोन बे हिसाबैसो बिथांखौ जइन जाहैदोंमोन होननानै जोङो खोनादों